एवरीवान वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं नै सान्दुङाव एसे थाबायलाबायदों आरो न'नि ओरैजाय फारसेथिं माने सान्दुं नाङो नालाय बिरादनो दिनै आरो सान्दुङा जा थां इयावनो ओरैनो थाबायलाबायदों आरो सान्दुं सायथावथाव खमलाबो लादों खमलाबो जानो नागिरदों ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ माने जोंहा दिनैहाय एसे गोथाव ओंख्रि संनो नागिरदों आरो माने आइया साम' सबाय संनो नागिरदों आरो साम' सबाय ओंख्रि बेखौहायनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै सानबाय आरो आङो नायलांबाय थादों नोंथांमोनाबो गासिबो दाननानै सायनानै फुननानै दोनखाजोब्बाय आरो आइया संसिगोन दा आङो दिन्थिलांबाय थागोन माबायदि संगोन जोंहानि आइया साम' ओंख्रिखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दाउसा फिसा ओंखारदों गोदान 9था दङ फिसाया किउटार आङो दसे थाबायलाबायनानै इयाव आराम जिरायफैबाय नै जिरायनानै खमला जाफैबाय आरो खमलायाबो गोदैथार दाथ' जेबो खामानि गैथ'ला नालाय माने आङो फुङावनो जों दहायो हासबेन्डजों आंजों ओंखाम एसे संनानै जाखांबाय आरो दाउदै एवनानै आइमोनाथ' फुङाव ओंखाम जाया ओमफ्राय दा साम' सबाय ओंख्रि मोनबासो माने मोना जाबासो ओंखामखौबो संनोसै आरो एसे गुदुं जानायनि आङो सामब्राम बानलु रेडि खालामनानै होनोसै आरो आइनो दा माबा आं संनांगौमोनबाथ' जि हाखु दाखु जालायसिगौमोन आरो आङो दा संफुनाय टाइम जासिगौमोन आरो दा आइ संनायखौ मोनजासिगोन नालाय ओंखायनो आराम जिरायनो मोनबाय आरो दसे आं संफेराखै आरो साम' सबाय ओंख्रिखौ संबाथ' रोंगौ आङो नुबायना मेरला आइ संनायखौनो मेरला नुबाय थायो आं थाफायो नायो आरो सोङो आइनाव ओमफ्राय बिमा संनायजोंलाय बहा हानो ना मालाय बिमाफोरना आखाइयावनो जादु दाखायोना इसोरो गोथावसिन संनो रोंखायो ओंखायनो आंहाबो मालाय संनाय मोनजासिगोन आरो दा दायो आङो मा होनो साम' सबाय ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामहैनोसै आरो माने आं सामब्राम बानलु रेडि खालामनानै दोननोसै मालाया संबाय थासिगोनल' नायलांबाय थादों नोंथांमोनाबो जोंनि आइनि साम' सबाय ओंख्रि संनायखौ आइ माने जोंहानि बिखुनजो आरो नै थौखौ जानबाय थौआव संगोन आरो ओमफ्राय अरदाबाव बिदि साम'फोर ओंख्रि संबा बांसिन अरदाबावनो संखायो आरो माने गोबाव संनांगौ जायोना ओमफ्राय अराव संनाय बायदि जाया आरो अराव संनायफ्रासो गोथावसिन जायो होनोना मानसिफ्रा दसे सामब्राम बानलु आरि एवनानै नै साम'खौ होसनबाय आरो मागोनि माबा संबाय नै जुमाय गावनि दै ओंखारो गावनि दैया एसे राननांगौ एवथाबथाबा ओमफ्राय साम'आ गनो नागिरा साम'खौ दसे एवनानै ओमफ्राय दै होबाय आरो दैखौ आइया एसे फुदुंस्रोनानै दोनखादोंमोन आरो थाब गोदौनायनि नङाबा गोदौख'नो हानाय नङाना थाब दै दुंगौमानि बांसिन टाइम लाबावगोन ओंखायनो आइया दैखौ एसे फुदुंहोनानै दोनखादोंमोन आरो ओमफ्राय दै होखांनानै ओमफ्राय नैबार दासो संख्रि होदों आरो फार्स्टआवथ' एवनायाव जेबो होआखै संख्रि हालदै माने बेबायदि होयोबा साबसिन जायोनो आरो नङाबा नोङो फार्स्टआव एवनायावनो हरबा अबेयावबा साम'फ्राव हाबनानै थाबा माने गोबाब जागोन बेबायदि होननानै माने बिदि दैजों लगायनानै होयोनो आरो आइया खिन्थादों बेबायदि होननानै ओमफ्राय संख्रि हरखांनानै सबायखौबो होसनबाय आरो नै साम'खौ आइया एवनानै दै होनानै दोनबाय दसे गोदौ होबाय सबायबो होसनबाय ओमफ्राय आंबो जाननानै दोनबाय नै दा दसे थानानै खारै होगोन आरो दा दैखौ गोदौ होग्रोगोन खोमा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ नै ग्लब गोदौबाय ओमफ्राय आइया खारैखौ हरबाय आरो खोस्लिथाम होदोंनो आरो बे दा नुनाय खोस्लिजों बेजों मोनथाम होदोंनो आरो ओमफ्राय एसे आवगोलावनो आइया हालदैखौबो हरबायमोन आङो ओंखाम जानदोंमोन ना ओमफ्राय आं खेबफैस्लाबनो हायासै आरो हालदै हरनायखौ आइया होबायमोन
ओंख्रिखौ दसे गोबाव गोदौहोखांनानै ओमफ्राय नै आइया मस्ला मस्लि हरबाय आरो गासिबो मा होनांगौ सामब्राम गुफुर आरिखौबो होखाजोबसिगोन एबार माने मोननो बारा गोबाव गैला आरो साम' ओंख्रिया हाजों लाबोबाय मोनबाय